이부주부 아르 이모도 아부 누구나 대중 삼려 팔기로 가야 타버려 그 타버려 하는 말에 그래 상에 그러고 싶은 놈이 끝나네 아유 제팔리다 아유 오 커피하고 아저씨 하나 미크 Hai लोगोफोर, good morning बयनिसिमबो बे आरो आंनि मोनसे गोदान vlogआव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दायो नै आंनि हासबेन्डआ हाखराव जे सारनो नागिरदों। दाइथिं सारसिगोन थांनि नाया नैया इसिनि मोनबाय दाइथिं सारसिगोन दा नै लोगोफोर ना गिदिर फैदों एबारसो मानि फैखादों मागु जानांगौ दे दा सिलभार स ब्रेकेट नामा नै जि गिदिर ना फैदों थांनाय बोसोरनि बाल्थिं थुनु ओहो बेबायदिसो फैनो नांगौ ब्रेकेट नङा 3 बोसोरनि नैबे फुकुवा फैदों फुकुवा ओइ बे ब्रेकेट ना गिदिरद्रायखौसो हेगारनो नागिरबाय सेसे लागोमोन बेखौसो थांबाय नै फिसाखौसो लाबाय नै ना गिदिरा बासिनोसै दा बेखौनो बासिग्रोनांगोन सेखायाबो नैया बेदर गोदानायसो बिफाया बाबुनो पास्ता बानायनो नागिरदों ओमफ्राय नैया ना खर'खौ फ्राय खालामना दोनदोंमोन आं बाथोन देनि इखो बाथोन बानायनि
Naya babuaबो नायफैदों पास्ता बनायनायखौ हालदै एसे होदो पास्ता एवनायाव फान्थाव मोखैबो होगोननो पास्तायाव फान्थाव मोखैखौ एवग्रोनानै लादों ओमफ्राय लाल मिक्स आंनिया नैया आरो थाइगिरजों आलु ना रोसि दिनै मा इदि नहरनो मावजिया फैयाखै माथो पास्ताया मोनबाय बाबुनिया पास्ता जासिगोन बाबुआ दा जोंबो एसे एसे जागोन नैया पास्ता रेडि जाना नायनि माबोरैथो जादों जि गोथाव जादों थाइगिर आलु ना ओंख्रियाबो मोनबाय ओंख्रिखौबो हासबेन्डआसो संदों माने आं सङाखै आं हासबेन्डजों थाफादोंसो ओरैनो लोगोसे मोनानि साहा लोंनोसै नैया गाइखेर साहा इलाइसि होनानै स्पेसियेल फुदुंना होदों आंनि बिथाङा नैया मालपवाजों लोंनि आङो थास' बेदर बासिबाय थादोंना बेनिखायनो आं फुदुङासै साहाखौ बिथाङानो फुदुंबाय आङो दिनै बयल खालामना लायासै थास' बेदरखौ बेबायदिनो सैबाय मानोना आङो बनजों अर सुनो बाबाय दिनै बेनिखायनो आरो दिनै बांद्रायबो बासिया बांद्राय सङा माने मानसियाबो एसे खम दिनै आइयाबो गैया आलासि जाहैदों न'निनो ना थास' बेदरा नैया जि गिदिर गिदिर थांदों न'निनो बेफोरो थास'आलाय हाग्रानि थास' थेवब्लाबो न'आवनो गायना लानायखाय न'आवनो मोनदों बाहेराव नागिरनो थांनो नाङाखै दहाय फुङाव थिखांनाय नाया दंबावो एसे दा बेखौनो थास'जों बनायनि दा एवनो नागिरदों नाखौ नै नाया थावाबो दुंबाय नाखौ एवनोसै दा नाखौ एवखांबाय नैया आरो बै टुक्रानिखौ बाबुनो एवना दोनदों फ्राय जायोना बाबुआ आरो नैया पियासफोरखौबो हाना लाबाय दा थास'खौ संनोसै थास'आ नैया गिदिरबो दङ ना गिदिरखौ खावनै खावनै बनायना लानि थाबनो रुइगोन थास'खौ होनोसै दायो थास' बेदरखौ दै होनोसै ओंख्रियाव दै होनांसिगोन दै गुदुं होदो दै गुसु होआखै दै गुसु होबा मानगोन ना जाब्रां आरो पासफुरनखौ एसे एवनानै लानि एवनानै देना होगोन लास्टायाव मोननाय समाव